मोजां मोननायबो गैया नालाय सिंगेल मानसि एसे बरिं जायोना माबा फन माबा कम्पानिनि फन फैनायखौनो सोरबा सेंग्रा हरबाय नामा सानफ्लांलायो एखमबा बिदि खुदुमनाय हरबा आं थिखोनानै लांफागोन दे खिन्थु आं थिखोना लांफानो गोसो जायो बिदि किस हरबाथाय खिन्थु मिथिबायना गोसोनायबो गैया नालाय रायजोफोर दा बे मादैयासो रागा जोंलाय लांगोन मा गाज्रि गाज्रि रायलायो बेलाय माबा मादै गोबाव जाथारबाय सिंगोलथार आङो फिसाला गैया दङ मा मावो सानै दं आंजों मिलायगोन ना मिलाया मिलायगोन आं 27 कमप्लिट जाबाय आंनिफ्राय एसे देरसिन दा ना उन्दैसिन देरसिन मा नामथाय मा नाम होनदों खावब्ला होमबा खावब्ला आरो खावब्लि डेन्जार मिलायगोन ना नोंनाबो दं नोंना मा दं फंबाय नामा ए थारमाने नों सेंग्रासो हाबा जायाखै नों दा ओरै एसे सिगाङाव मोसाफैनांगौ आदा दे नों मोसाफैबासो मोजां मोनसिगोन आं खननो गोरान गोरान जाथारदों रायजोफोर माबा मोजां मोननायबो गैया नालाय सिंगेल मानसि एसे बरिं जायोना माबा फन माबा कम्पानिनि फन फैनायखौनो सोरबा सेंग्रा हरबाय नामा सानफ्लांलायो एखमबा 114000 बेबायदि फन फैयोना कम्पानिनि बेखौनो सेंग्रा साना हमनानै रायलायफ्रांलायलाङो दानिया बयबो रंजाबावदो दे दे बयबो
माच दा बेखिनियाव जोंहा कमिटिनिफ्राय जोब्बाय होननानै फोसावनो होदों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों